दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान, 1 थारिख मे, जे साना बर'फोरनि मोनसे दुखुनि सान। 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'खालि दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ रुजुननानै बर' माहारिनि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय मोनसे जांख्रिथायखौ दैदेनबाय थानाय समाव केन्सार बेरामाव गोग्लैनानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव उपेन्द्रनाथ ब्रह्म, बै समनि दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि, जायखौ जोङो बड'फा होननानै बुङो, बिथाङा रुंसारि जानो गोनां जादोंमोन। आरो बै दिनखालि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गाबख्रावजोबदोंमोन, दुखु मोनदोंमोन, रावबो मोदै गवा हसिया थानो हायाखैमोन। दा बेखायनो दिनैनि सानखौ दुलाराय फरायसा आफाद, लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दल आफाद बा जोंनि बर' फिसाफोरा बे थैनाय सानखौ फालिबोबाय थादों, देग्लायबो फालिदों। थिग बेबायदिनो दुलाराय फरायसा आफादाबो थुलुंगाफुरियाव बे हाबाफारिखौ मिरु क'क्राझार जिल्ला दहाय फालिदों। आरो आङो दिनै नैबे बुब्लियाव रुनिखाथायावनो थानाय इउएन एकाडेमि, बे इउएन एकाडेमिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिदों। लोगोसे फालिनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेवहाय मुसुखा गायसननाय जादों आरो बे मुसुखाखौ दिनै बेखेवदों। बे हाबाफारियाव आङो बाहागो लानानै जोबोरैनो माने गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै बे इउएन एकाडेमिनि नि सान्थौ आरो सानस्रिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांनानै दोननाय, माहारियारि बाद, बर' बिजों आरो बर'नि सान्थौ आरो सानस्रि, बेखौ फोथांनायजों लोगोसे गोजौ सोलोंथाइ होनायनि गेजेरजों माहारियाव जे जोंनि माने सुबुं सम्पद सोरजिनायनि मोनसे उद्देश्य आरो थांखिजों सोरजिजानाय बियो मोनसे एकाडेमि। आरो बेखायनो दिनै बे माने अनुस्थानखौ सालायग्रा मानगोनां सामलायगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना, फोरोंगिरि बिथांमोना, फरायसा बिथांमोना ज' जानानै बे इउएन माने एकाडेमिनि केम्पासाव बे स्टुडिअखौ माने गायसनदों। बेखौ आङो जोबोद माने गोजोनग्लायनाय मोनदों आरो बिथांमोननो आङो साबायखरखौ बावदों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'नो सोरां होफैग्रा सासे दैदेनगिरि, बर'नो डाइरेक्सन माने होफैग्रा सासे दैदेनगिरि, माइलस्टोन माने होफैग्रा बिथाङा सासे दैदेनगिरि। दा दिनै बर'फोरा दिनै माबा मोनसे मोनदों बा बर'फोरा दिनै माबा मोनसे अबस्थायाव दंफैयो होनोबा बिथांमोननि दैदेननाय, बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रि, बिथांनि डाइरेक्सननि गेजेरजोंनो जोङो मोनफैनो हादों। आरो इयुनाव गोबां जोंहा खामानि मावबावनो गोनां दङ बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै। दा बेखायनो गासै माने जोंनि बर' फिसाफोरजों लोगोसे गुबुनफोरनो जोङो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो बोरै मिथिहोनो हायो, बोरै मान होनो हायो, बोरै जोङो फेहेरनो हायो, बे थांखि आरो नोजोरजों दिनै गुबुन गुबुन अनुस्थान प्रतिষ্ঠাनफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ गायसनदों। आरो बेबायदिनो दिनै रोनिखाथायाव बे उपेन्द्र नेसनेल एकाडेमि रोनिखाथानि सामलायगिरि बिथांमोना बे माने स्टेचुखौ दिनै बेवहाय बेखेवदों। थारैनो बेनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोर बा जोंनि समाजनि आरो जोंनि रायजो राजानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै मिथिनो थाखाय मोनसे खाबु जाबावगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि रिप्लिका, जिखिनि मोनसे मुसुखा बा बिनि बिथांनि जिखिनि मोनसे माबायदिमोन, बेखौ उन्दै उन्दै गथ'फोराबो एसे माने मिथिनाय बायदि बियो जोंनि थाखाय मोनसे सुजुग जाबाय आरो मान होनो थाखाय, सिबिनो थाखाय बे जोंनि मोनसे सुजुग जाबाय। दा बेखायनो आङो बेखिनि बाथ्राखौहाय गोजोननायजों सामलायगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। आरो दिनैनि समाव मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लानांगोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै खमायलांनायनि खोथा गैला, दिनै बारायगासिनो दङ। मानो होनोबा दिनै आसाम सरकाराबो बिथांनि जोनोम सानखौ दिनै फरायसा सान हिसाबै फालिदों। आरो उपेन्द्र माने इउएन ट्रास्टनि गेजेरजों मोनसे सलजार अफ हिउमेनिटि एवार्ड बान्था होनाय जे हाबाफारि, बेबो सोलिबाय थायो बोसोरफ्रामबो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि बायदि मैया लानानै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ फेहेरनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दा बेबायदिनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया अरलांगोन आरो इउएन एकाडेमि मोनसे फरायसालिनि गेजेरजों जेनेरेसन टु जेनेरेसन बेवहाय फरायसा जोङो मोनदों आरो फरायसा ओंखारदों। आरो बेबायदिनो बे फरायसालिनि गेजेरजों जोङो जेनेरेसननो जोङो होलांबाय थानो हागोन बिथांनि सान्थौ आरो सानस्रि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लेट एन्ड लेट लिभ, माने लिभ एन्ड लेट लिभ होननाय मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौबो जोङो फेहेरलांनो हागोन होननानै आंनियाव मोनसे फोथायनाय दङ। गोजोन्थों। सार, दा बर'फोरनिया पलिटिकेल लाव बड'फाखौ हाथियार हिसाबैसो बाहायबाय थानायखौ नुनो मोननाय जायो आथिखालाव। बिनि सायाव मा बुंनो सार? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो गोथार हिसाबै जोङो मानियो आरो गोथार हिसाबै मानिनांगोन। आरो सोरबाया बेखौ गावनि बेनिफिटनि थाखाय जुदि इउस खालामदोंब्ला बियो माने महाफाब जागोन आरो बेखौ जेन रावबो खालामा। बियो जायखिजाया माने पारपासावनो बियो मिसइउस जानो नाङा, बियो मोजांनि थाखाय इउस जानांगोन। जों आपिल खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बर' माहारिनि जानानै। मानो होनोबा बिथाङा जोंनि इसोर, बिथाङा जोंनि बिफा, बिथाङा जोंनि लामा दिन्थिगिरि, बिथाङा जोंनि माने सोरां। बेखायनो बिथांखौ जोङो खुनु पयधे जोंनि सेलफिस मोनसे इन्ट्रेस्टआव जेन माने रावबो बेब'हार खालामा। आङो दिनै बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै आङो बयखौबो आङो आपिल खालामो। 1990 मायथाइनि 1 मे दिनैनि सानखालि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जादोंमोन। दा बे साना बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव सान। जुदिअ बिथाङा रुंसारि जादोंमोन, बिथाङा जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव, साफ्रोमबो बर' फिसानि गेजेराव गावनि जेनाखि भिजन, मिसन बा मावथांखि, बानबुंथि, बेखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव बेगर फोनानै गालांदोंमोन। आरो बेनिनो सुरुबै दिनै जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोङो दावगालांनांगोन आरो खामानि मावनांगोन। बिथांनि जेनाखि थांखि, जेनाखि सिमां, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, दा गेरेमसा हारि दानांगौबा जोङो बिथांनि जेनाखि बानबुंथि, बिथांनि जेनाखि दिन्थिनाय लामा, जोङो बे दिन्थिनाय लामाजों साफ्रोमबो बर' फिसाया दावबायलांनांगोन बा हान्थिनांगोन। अब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन। दिनैनि बे इउएन एकाडेमियाबो मोनसे बिथांनिनो गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमांनिनो मोनसे बाहागो। आरो बे इउएन एकाडेमियाव, दिनै रुनिखातानि इउएन एकाडेमियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननानै बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनहा गेटनिफ्राय हाबनाय लोगो लोगोनो जोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ नुनानै, बिथांनि महरखौ नुनानै, जाहाथे बिथांनि बुंलांनाय बोसोनफोर, जाहाथे बिथांनि दिन्थिलांनाय लामाफोर, बेफोरो जोंनि गोसोआव, जोंनि खर' मेलेमाव रोखा रोखा नुजाफैयो। बेखौनो थांखिनानै जोङो बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जादों आरो बेखेवनाय जादों। दा बेनोल' मोनसे उफाय। बर' हारिया गोजौआव थांनांगौबा, बर' हारिया हारि महरै थांनानै थानांगौबा, बुहुमाव गोसारनांगौबा, जोङो बिथांनि दिन्थिनाय लामाजों थाबायथारनांगोन।